जोङो मोनसे मिउजिक भिडिअ शुटिं खालामगासिनो फै थांनो बिराद हिट मिउजिक फैगासिनो फिल्मनि She is choreographer. Iya na, best choreography award मोनखांबाय. ओरै गेव होना आरो जोङो बेयावनो लादों ओइ फुजाखौ मा होनो जायगाखौ बे जायगानि नामा मा नाम लामलां नों माबायदि फिल खालामदों शुट लानो बेयाव गोजांदोंना गोजाङाखै दा बर्तमान गोजां मोनाबा दहायथ' गोजांदोंमोन केमेरा नुजाना ओंखारबाय एसे एरै खालामबानो ओंखारबायखा रावबो पात्ता दा डाइरेक्ट खारबोदों yes जों हमथाखा ओरै खालामबानो एसे खस्थ' जायो नायनो थाव ओरै खालामना खारबो आं थांनांगौ बैयाव खारबो आखाया आरो दाबाव एलाइटमेन्टखौबो देखायदो दा गाबोन गंगार राजा जानानै दं गोदाव सोराव